खन्थाइनि मुं फागुन। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं लकेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। फागुन। फागुननि जावलिया बाराव नोंनि खानाय बिलाइया बिरबायदों हेब्रे देब्रे। जानांगौ नोंहा फागुनजों माबा सोमोन्दो दं। बेनिखायनो नों फागुन फैयोब्ला रंजाखाङो। फागुनाथ' मिथिया नोंनि मिनिनाय, नोंनि गाबनाय। अब्लाबो नों फागुनखौ मोननो हास्थायो। मानो ना नोंहा फागुनजों खाथि सोमोन्दो दं? अह, आं बुजिबाय। थारैनो फागुना जावलिया मार। बेनिखायनोथ' सिखिरि सुबुंफोरा नोंखौ लाना खन्थाइ सुजुयो। फागुननि बिरफुंनाय हाद्रि बालाजों नोंनि फास्रायाबो बिरग्लांदों हायला हुइला। जानांगौ मिथिंगायाबो रंजाखांदों। फागुन, आं नोंजों गले गले रायज्लायनो गोसो जायो आरो मिनिनो आरो नोंनो गोरबोनि बाथ्राखौ फोरमायनो गोसो जायो। बेनिखायनोथ' नोंखौ मोजां मोनो फागुन। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।